हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार रादाब लाबोना होफैदों आरो बे रादाबखौ जोङो खोनासंनानै लानो गोनां होननानै आं सानदों आरो बेजों लोगोसे जोङो सांग्रांथि जानो गोनां दङ। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लाबोदों। बे जाहैबाय नुनो मोननाय जादों हादराव जोंनि हादराव भारतआव थारमाने मानसिफोरनाव कर'ना भाइरास जोबनायनि उनाव एबा खमायलांनायनि उनाव दा आथिखालाव गोदानै मोसौनाव मोनसे जोबोद गिख्रंथाव बेराम साग्लोबसारगासिनो दङ दुलाराय भारत नाङैनो जाय मुलुगखौबो सिगिगासिनो दङ। बे जाहैबाय लाम्पि स्किन भाइरास। बेनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव बाहाय फोरमायनो लानाय जादों आरो बेयो मा बेराम एबा मानो जायो, माबेयाव जादों, मा सांग्रां थानो नांगौ, बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना नैबे भिडिअआवनो मोनजोबगोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय नेशनेल निउस चेनेलफोरनिफ्राय बेखौ साया लानानै बानायनाय जादों आरो बेखायनो नोंथांमोनहा जोबनायाव बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायनो हानाय जागोन जुदि नोंथांमोना फोरमान नांगौबा। दा फार्स्ट टाइम नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाग्रोदो। दा नुनो मोननाय जादों गिबियावनो बेयाव मा बेराम बिलाइ, बे जाहैबाय लाम्पि स्किन डिसेस होनदों, जाय माने गाहायै मोसौनाव जाग्रा बिगुरनि बेराम होनदों आरो जाय बेरामा मोसौखौ थैनायसिम लाङो होनदों आरो बे बेराम साग्लोबनायनि गेजेरजों दा भारताव गोबां खहा जाबाय मोसौनि बिथिङाव आरो बेरामा जोबोद गिथाव बाथाव। पिक्सारखौ ओंखायनो नोंथांमोननो मोननैल' होनाय जादों, गावबागाव नुनो हागौ एबा खौरां बिजोङाव नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन सेकेन्डआव जाहैबाय दासिम बेसेबां साग्लोबखो बिलाइ। दा बे जाहैबाय खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला गाहायै दालालिन टेप आरो NDTV बिथांमोननि फोरमायनाय बादिब्ला नोंथांमोना नुदों बावहाय जे दासिम भारताव 67,000 माने 67,000निबो बांसिन मोसौआ बे बेरामजों थैबाय होनदों आरो बियो गिबियाव 23 एप्रिलाव माने 23 एप्रिलाव 23 एप्रिलाव गुजरातआव जाजेनदोंमोन होनदों। बिनि सिम्पटमखौ बाव फार्स्ट टाइम मोनजेननाय जादोंमोन होनदों, नाथाय दा बियो गोसारनानै गासै गोबांथार रायजोफोराव गोसारबाय, जेरै बाहाय दङ गुजरात, राजस्थान, पान्जाब, हारियाना, उत्तर प्रदेश, उत्तराखन्ड, मध्य प्रदेश आरो जम्मु एन्ड काश्मीर बे रायजोफोराव बे मोसौनि बेरामा साग्लोबसारगासिनो दङ होनदों। आसा खालामो जोंथिं आसामाव हाबफैनाय नङा एबा बिनि थाखाय जों आर'ज गाबनांगोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन दासिम बेसेबां साग्लोबजाखो। दा बे जाहैबाय NDTVआव फोरमायनाय बादिब्ला बियो गासै दा 67,000निबो बारा भारताव थैलांबाय आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोराव दैलि माने 100, 200, 300 बेबायदि केसेसफोर मोनगासिनो दङ होनदों। दा बिनिनो हायेस्ट राजस्थानाव दा सानसेयाव 600निफ्राय 700 मोसौनाव केसेस मोननाय जादों होनदों, माने दैलि 600 आरो 700 केसेस मोनगासिनो दङ होनदों राजस्थानाव हायेस्टलि। बेनिफ्राय आरो गुबुनफोराव माखासेयाव बिदिनो खम, 100नि खम बा 100 बेखिनि मोनगासिनो दङ होनदों। दा बे बेरामा मानसिनाव बारदेरोना बारदेरा बेसो जादों गिदिर सोंलु। बे जाहैबाय खौराङाव बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बियो मानसिनाव दासिम बारदेरफेराखै आरो अब्लाबो सांग्रां थानो गोनां दङ। मानसिनि गोजानाव दोननांगोन बेखौ आरो गाइखेरखौ मोजाङै फुदुंना लोंनांगौ होनदों। गासैबो बे मोसौ बेरामनि गाइखेराबो लोंजायो, नाथाय मोजाङै फुदुंना लोंनांगौ होनदों। मानसिनाव जिहेतु बारदेरा आरो बेखौ मोजाङै फुदुंना लोंनांगौ होनदों। दा बे मोनसे आरो मोसौखौ मानसिनि गोजानाव थानांगौ आरो मोजां फाहामथाय होनो नांगौ, बे मोनसे। नेक्स्टआव बेखौ माबोरै सोखानो हागोन एबा माबोरै खारहोनो हागोन, दा बे मोनसे जोबोद गिदिर सोंलु जादों नोंथांनाव। बे जाहैबाय खौराङाव फोरमायनाय बादिब्ला दा बेनि थाखाय सरकारा गोबां टिका माने भेक्सिन होगासिनो दङ होनदों जायैफोरनि बेलायाव आरो जानायफोरखौ जा हायो ट्रिटमेन्ट लागासिनो दङ होनदों। दा बेनि अनगायैबो बेराम जानाय मोसौखौ गोजानाव हारसिङै दोननांगौ होनदों, माने सेपारेट खालामना दोननांगौ। मोसौजों बेबायदि जुदि सिम्पटम नुदोंबा बे मोसौनि बेराम जादोंबा बेखौ गोजानाव दोननांगौ होनदों, जाहाथे थाफादेरा बिनि खि हासुदै आरो बिनि सायाव थानाय बारहावा बेजोंनो गोसारफायो होनदों। ओंखायनो बेखौ गोजानाव दोननो नांगौ होनदों आरो गाइखेर जानाय बिमानियाव जादोंबा फिसाया जुदि जायाखैबा बेखौ बोखानानै दोननांगौ होनदों। दा बे आरो बेनि अनगायैबो सिम्पटमखौ नोंथांमोनहाबो जुदि नुदोंबा एबा हमदांनो हादोंबा बेखौ थाबैनो भेटेनारि डक्टरनि गेजेरजों माने फोरमायनानै होनांगौ होनदों आरो थाबैनो बेखौ फाहामथाय होनांगौ आरो गावनि मोसौफोरनि गुबुन लोगोफोरनिफ्राय बोखानानै गोजानाव दोननांगौ। दा बे मोनसे जोबोद गिदिर सांग्रांथि रादाब। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ शेयार खालामनाय जादोंमोन, मानो होनबा जोंनावबो आसामाव गोबां जों मोसौजोंनो थांना थायो, मोसौजोंनो जोङो सोलिनो गोनां जानानै दङ। जुदि बेफोरबायदि खैफोदा जोंनाव फैयोबा जों गोबां गिदिर खैफोदाव गोग्लैगोन। आसा खालामो एबा इसोरनाव आर'ज गाबो जों जाहाथे बियो जोंनाव सफैया आरो जोंनाव सफैनायनि सिगां बियो जोबो, जाहाथे बिनि थाखाय जोङो साफ्रोमबो प्रेयार खालामनांगोन आरो बिनि थाखाय जों सांग्रांथि खालामनांगोन। आसा खालामो सरकाराबो बिनि थाखाय राहा लागोन, जेरै जोंनि माने आसामनि बायजोनिफ्राय मोसौ हाबफैनाय, मोसौ लाबोनाय बेफोरखौ थाबैनो स्ट्रिक्ट खालामगोन। दा जेरैहाय नुनोबो मोन्दों खालामगासिनो दङ, खालामबाय थायोबा जोबोद मोजां। दा बेखिनि आरो नोंथांमोना बेनिफ्राय साबसिन मिथिनो लुबैदोंबा एबा बेनिफ्राय बांसिन मिथिनो लुबैदोंबा नेटआव सार्च खालामनो हागोन, डिसक्रिपसनावबो लिंक दं, बेजों थांनानै नायनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।